खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय, लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब। नोंथांमोना भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ, सरलपारायाव थाङोब्ला साफ्रोमबो गारि सालायगिरिफोरा 40 स्पिडल' गारि सालायनो हासिगोन, नङाब्ला होनांगोन जुरिमाना। साफ्रोमबो गारि सालायगिरिफोरखौ सांग्रांथि होनो आरो जाब्रबथाय एक्सिडेन्टनिफ्राय रैखा खालामनो क'क्राझार जिल्लानि सरलपारायाव थांनाय सिखनाझार लामा गेजेर गेजेर बिसमुरिनिफ्राय सरलपारा लामायाव हाग्रा गेजेराव लेजार स्पिड डिटेक्टरखौ मेसिनफोरखौ लागायबाय। गोदान दिल्लीयाव तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि विजय थलपाति बिथाङा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौ लोगो हमदों आरो बरायदों। क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाननि बाख्नायथाव खामानि। गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोमानाय गं 29 मबाइल फनफोरखौ गावबा गाव बिगोमानो दिहुनना हरफिननो हादों क'क्राझार पुलिस बिफाना। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों, उत्तराखन्डआव गिबियै बानायनाय द्राफ्ट बिलखौ उनाव गुजरातआव सोलायनाय जादों आरो आसामनि थाखाय बेखौ आसामनि थासारिनि बायदियै आरोबाव सोलायनाय जादों। बिथाङा फोरमायथिदों, बिलआ हादोरगिरिनि गनायथि मोनोब्ला बेयो आयेन जागोन आरो रायजोआव बाहायजागोन होननानै। सिक्किम सोरखारा आइजोफोरनि थाखाय थि खालामनाय रायजो राजा हान्था मेला सिबिथाय पिंक सिटि रानार आमा दिदि बाहिनि बास सेवाखौ जागायदों, जायनि थांखिया आइजो दावबायारिफोरनि थाखाय रैखाथि गोनां आरो बेसेन गाहायनि हान्था मेला राहा जागोन होनना मिजिंथिदों। आसाम बिधान सभायाव मैया दा uniform civil code Assam bill 2026खौ गनायथिदों, जायजों उत्तराखन्ड आरो गुजरातनि उनाव आसामआ इउनिफर्म सिभिल कड इउसिसिखौ गनायथिनाय हादोरनि थामथि रायजो जादों। गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे गनायथिखौ बिसायख'थि समाव होनाय खोथाखौ आबुं खालामनाय होननानै फोरमायथिदों आरो जारिमिनारि जौगानाय होननानै फोरमायथिदों। भारत हादोरनि धोनि रेलवे धोनखौ रैखा खालामनायनि मोनसे गोनांथार थांखियाव नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे एनएफआरआ दार्जिलिं हिमालयन रेलवेनि जारिमिनारि स्टीम लक'म'टिभ नं 808 सि क्लासखौ जाफुंसारै फिन फोसाबफिननाय जादों आरो मालिगावआव थानाय गाहाय मावख'आव जौगाखांनाय धोनखौ दिन्थिफुंथायखौ गायसनदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया गुवाहाटी साहा मिरुआव 1 केजिआव 800 रांनि बेसेन मोननायखौ ढेकियाजुलि साहाया गोदान रेकर्ड सोरजिदों होननानै खौरां होदों। बिथाङा फोरमायथिदों, बे रेकर्डआ आसाम साहानि थाखाय मुलुगनां दाबि बांनायखौ दिन्थिदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया फरायसाफोरनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार बि आर आहूजा बिथांजों सावरायदों। दिनै जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हान्जाया जोङो भाइस चेन्सेलर मानगोनां बिथांनो जोङो माखासे फरायसाफोरनि जेंनाखौ लानानै जोङो आर'जलाइ गथायदों आरो बिनि गेजेराव जोङो बिथांमोननो आर'जलाइ गथायनायनि गुबै माखासे जोंनि फरायसाफोरनि जानानै जोङो माखासे जेंनानि समाधान हास्थायदों। जेरै गुबैयै फरायसाफ्रा थांनाय 2023 मायथाइनि जाय फरायसाफ्रा गिबि खेब बिथांमोना जि इन्टिग्रेटेड कर्सआव रेजिस्टार्ड जादोंमोन आरो बिथांमोननिसिम माखासे दासिम सेमिस्टारनि रिजाल्टनि आरो गुबुन गुबुन बिथांमोननिया माने बायदि माने इन्टारनेल सेसननिफ्राय लानानै गुबुन गुबुन जेंना सोलिनायखौ फरायसाफ्रा गोबां जोंनिसिमबो बिथांमोना सावरायफैदोंमोन। दा बिनि समाधानाव दिनै इउनिभारसिटिजों जों सावरायबाय आरो बिथांमोना माखासे सम बिदों, जाय समखौ लानानै बिथांमोना बे मोनसे बेट्सआ सामार्ट पर्टेलाव कनभार्ट जानायनि सिगां जिहेथु बिथांमोननाव जादोंमोन आरो बेखौ लानानै बिथांमोना माखासे बेले बेजे निस्सय जादों, बेखौ फोरमायदों। आरो बेनि थाखायनो जोंबो हास्थायदों, दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे गासैबो फरायसाफ्रा गाव गावनि उननि समनि जाहाथे बिथांमोना गोजौ थाखो सोलोंथाइ लानायाव उसुबिदा गैयालासे बे मुलुगसोलोंसालिनि कलेजफोरनिफ्राय बारग'लांनांगौ आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जे गुबुन गुबुन समाव रिजाल्टआव सोरनाबा एबसेन्ट, सोरनाबा माने गुबुन गुबुन साबजेक्ट सोलायना फैनाय, बायदिसिना बेबायदि जेंना जानाय, दा बेफोरावबो जोङो खावलायदों बिथांमोनखौ जे बेफोरबायदि जेंनानिफ्राय उदां खालामनो थाखाय फरायसाफ्राबो माखासे समाव इन्टारनेल एसेसमेन्टखौ लानानै इन्टारनेल मार्कस बा इन्टारनेल सेसनेल एग्जाम होनाय आरो गुबुन गुबुन माखासे कलेजनिफ्राय मावनो आद्रा थानाय बा जेंना फैनाय, बेफोरखौ लाजोबनानै बिथांमोनाबो फोरमायदों। आरो जोंबो बेखौनो दाबि खालामबाय, जाहाथे बिथांमोना गासैबो फरायसा आरो कलेजजों जाहाथे मिथिलायजासे आरो। ट्रान्सपारेन्टलि माखासे जेंनाखौ समाधान खालामनायाव थाबैनो बिथांमोना मेकानिजम ड्र खालायनांगौ। आरो बेबायदिनो कलेजफ्रा, एफिलियेटेड कलेजआ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोबां जाबाय आरो गोबां फरायसा आथिखालाव फरायो। दा बिनि थाखायनो बे जेंनाखौ समाधान खालामनायाव बिथांमोनहाबो ट्रान्सपारेन्ट सिस्टेम एडप्ट खालायनांगौ। मानोना दानि जुगाव अनलाइन बेस्ड जिहेथु फर्म फिलाप, रेजिस्ट्रेसन, एग्जामिनेसननि एडमिट मोननांगौनि आरो गुबुन गुबुन राहायै रिजाल्टआबो दानिया अनलाइनाव डिक्लेयार जाबाय। आरो बेबायदिनो जाहाथे एरर फ्रि जायो, गोरोन्थि गैयै जायो, बेखौ लानानै जोङो बिथांमोननि सिस्टेमखौ मेनेज खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौ खावलायबाय। आरो बेजों लोगोसे जोङो नुनो मोनदों, दा जिहेथु 4 years integrated course start जाबाय आरो बिनि गेजेराव फरायसाफ्रा गोबाङानो सांग्रां गैयामोन एबा सांग्रांथिनि अभाब दं होननानै जों सानदों। आरो बेखायनो दिनै बिनि सांग्रांथियाव जाहाथे बिथांमोनहा बे निउ एडुकेसन पलिसि मडेलाव जाय इन्टिग्रेटेड डिग्रिया स्टार्ट जाबाय, बेवहाय जे थार्ड इयारावबो ओंखारलांनो हायो एबा सेकेन्ड इयार, फार्स्ट इयारावबो ओंखारनायनि एनइपिनि मडेलावहाय रेकमेन्डेड पलिसि दङ। दा बेखौ एडप्ट खालामनायाव फरायसाफ्रा सांग्रांथि मोननांगौ, फरायसाफ्रा मिथिनांगौ। आरो बिनि थाखायनो दिनै जाहाथे कलेजेसफ्राबो बे रेसपन्सिबिलिटिखौ आरो इउनिभारसिटिजों लोगो नांनानै बिथांमोनहा फरायसाफोरखौ मिथिहोनांगौ जे बेबायदिबो राहा दङ। दा बेखायनो जाहाथे फरायसाफ्रा जाहाथे साबजेक्ट चुज खालामनाय, साबजेक्ट अपसनाव जाहाथे बिथांमोनहा गावबागाव सेमिस्टार बारग'नायाव गुलाय गुजाय जालाङा, बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ माखासे भिडिअ रेकर्ड खालामनानैबाबो फरायसाफोरखौ बुजिहोनाय आरो कलेजेसफ्राबो बे राहाखौ लानानै फरायसाफोरखौ बुजिहोनाय, मानोना नियमखौ बुजिहोनांगौ। आरो गोदान कर्स जेला स्टार्ट जाबाय, बिनि गासै फर्मेलिटिसफोरखौबो मिथिहोनांगौ। आरो बेखायनो जोङो बुंबाय, इउनिभारसिटियाबो जाहाथे एग्जामिनेसन नटिसखौ जेरै होयो, बेबायदिनो गोबाव समनिफ्राय फर्म फिलापनि एप्लिकेसननि नटिसखौ होनांगौ, जाहाथे बेफोरनि समाधानाबो थाब जायो। आरो बेजों लोगोसे जोङो खावलायदों जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जाहाथे लांदां जानानै थानाय जेसेबां अफिसार्सफोर दङ, बिथांमोना बेखौ थाबैनो एडभार्टाइसमेन्ट होनानै थिसननांगौ। मानोना गोबां खामानि मावनांगौ दं होननानै जों नुहुरो जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया माने मुंदांखा मोनसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव मोनसेल' रायजोनि जोंनियावहाय स्टेट इउनिभारसिटि हिसाबै दङ। आरो बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा हास्थायो जे बियो जाहाथे मोनसे गेबेङै माने गोरोन्थि गैयै बा जेबो फरायसाफोरनि जेंना जायै माखासे खामानिखौ मोजां मावलांनो हायो। बिनि थाखाय जोङो दिनै भाइस चेन्सेलर बिथांखौबो जों खावलायबाय, जाहाथे बैफोरबादि माने आद्रा थानाय पस्टफोरखौहाय दिनैसिम खालि थानायखौ बिथांमोना फिलाप खालामनानै खामानि मावनांगौ। आरो बेजों जोङो अभारअल दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै जोंनि फरायसा हान्जा बिथांमोनखौबो जों खावलायहरो, जाहाथे नोंथांमोनहाबो माखासे बिथिङाव दिनै इउनिभारसिटिसिम गोबां जेंना जानायनि गेजेराव माखासे फरायसाफ्रा जाहाथे नोंथांमोना सांग्राङैनो गावबा गावनि सेमिस्टारनि क्लास लानाय, आनजाद होनाय एबा इन्टारनेल एसेसमेन्टनि थाखाय माखासे गाव गावनि सिनसियारिटिखौ लाखिनांगौनि थाखाय दिनै मोनसे आथिखालनि जुगनि गुन गोनां सोलोंथाइ लानायाव जाहाथे नोंथांमोना बयबो जाफुंसार जायो।